आउट अफ 40 जोङो 32 देरहागोन बे 100% कनफार्म नोंथां। दिनैनि भिडिअआव धामाका खोथाखौ सावरायनो थांगासिनो दङ। बिक्रम दैमारी भार्सेस रनजित बसुमतारी इएम। रनजित बसुमतारी बिथांनि बादिब्ला सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोरखौ बिटिआरआव सोनाय हिसाबै इउपिपिएल दोलोआल' बेवहाय जायगा दं, गेलेहैनो मोनो, देरहानाया रोखा होनदों। नाथाय गभर्नमेन्टआव जाय सरकाराव फैयो बे माखासे सिस्टेमखौ मावो आरो रायजो राजाफोरनि थाखाय बानायना होयो। नोंहा जुदि रायजो राजाफोरनि सायाव फोथायनाय दङब्ला निस्सय रायजो राजाफ्रा नोंहा जुदि मोजां मावमारदोंब्ला नोंखौनो देरहाहोगोन। दा दिनै जेरैहाय बिपिएफआ लामा दालां स्कुल कलेज इनस्टिटिउट हाजार हाजार बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायना होदों। बेयाव थानानैनो बिथांमोना मिटिं खुंदों, बे लामाजों फैदों, बे दालांजों फैदों। बेयाव प्रभाब गैया, बेयाव इउपिपिएलनि गोहोम गैया, माबा मोनसे सोदोब बुंफेराखै। नाथाय दिनै पेरेंगा इएम बिथाङा हिस्ट्रिनि प्रफेसार, बेनिफ्राय नहा नहा खोथा ओंखारनायखौ जों नुनो मोनदों। गिबि गिबियाव बिथाङा मा बुंदों बेखौ नायनानै लाग्रोनि, बेनि उनाव बिक्रम दैमारी आदाया उइथ प्रुफ मा बुंदों। ओरैबादि धामाका खोथा, नोंथांमोना जोबजासिम नायलां, नैबेखौ नायग्रो। सनितपुर जिल्लायाव बिपिएफ दोलोनि कंग्रेसनि एक्सेप्ट इउपिपिएल सोरबाया केम्पेइन खालामहैबाबो बे फिथाइ थाया। मानोना बिटिसि आवहाय बा बिटिआर आवहाय गहपुरसिम लखिमपुर जिल्ला नांजाबनाय बे गामिफोरसिम एक्सटेनसन खालामनाय बा सोदेरनायखौ रावबो सापर्ट खालामाखैमोन। दिनै बिसायख'थि सफैनायखाय नांगौ जानायखाय गहपुरनि मानसिफोरखौ दाव दाव खालामफ्लानानै दुखु दिन्थिफ्लानानै गोरेले मोदै गफ्लानानै मानसिफोरखौ इमसनेल खालामनो नागिरबाबो सनितपुरनि मानसिफ्रा बेखौ मालाबाबो गनाया। मानोना सनितपुर साइडनि मानसिफोरनि जा दुखु, जा दाहा, जा मिजिं, बेखौ जोङो हमदांनो हायो आरो बेखौ जों मिथिखागौ। आउट अफ 40 जोङो 32 देरहागोन बे 100% कनफार्म। नोंथाङा माबानि आगस्टनि सेप्तेम्बरनि माबासिम नाय, 28-29 तारिखसिम नाय आरो आंखौ एखे कुइसनखौनो सोंफिन। हाग्रामाया बे समाव गेलेनो नागिरदों सार। मस्ट वेलकाम। आं दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आंनि अनजालि बिसिखौ आङो देबोरगाव हाग्रामानि एगेन्सै जुदि शिब सारा मानियोब्ला आं गेलेहोनो नागिरदों इउपिपिएल दोलोनि जानानै। आंनि बिसिखौनो फेजेनग्रोथों, बेनिफ्राय 14आव फैथों। जिखिनि गामि एड दोननाय बेवहाय इउपिपिएलनि हिसाबै बेयाव बियाबफोर एड दोननायनि राहाफोर दङ नामा? निस्सयकै गासै जोंहा 60था बियाब जागोन। बियो इलेक्सननि उनाव जागोन। माबा साइडजों गहपुर साइडसिम बेसेबां बियाब जागोन बेखौ दासिमबो थिरांथा नुनो मोनबाय। मगरमच्छ का आंसु, गोलेरनि मोदै सख'फ्लानाय, टारगेटआथ' बेनो। आदा बिक्रम दैमारी, प्रहलाद कास्टम बिथांमोनखौ बुंनाय जादों। दावबायनो थांगासिनो दं बिथांमोना आरो इलेक्सन केम्पेइनथ' खालामनांगोन, बे डेम'क्रेसि। बेवहाय मोनसे खोथाया रोखा, बिजाब दानायनि सायाव। नाथाय जायफोर बुस्थुआ हाबदों बेखौ लानानैनो मानगोनां इएम पेरेंगा बिथाङाबो गोनो गोथो फिक्स गैया। मबे खोथानि आदाराव, मबे खोथानि बिथियाव गसंथानानै स्टेन्ड जानानै बिथाङा खोथाखौ बुङो। फोरमान गैया हसिया, नटिफिकेसन गैया हसिया, नंगौना नङा। थांनाय माखासे समावबो बुंबाय, जुलाइनि 2 तारिखनावहायबा माखासे एनडिपि बिथांमोननो माबा मोनसे होनो थांगासिनो दं होननानै। गैया। बेफोरखौ बुंफिनबा लाजिनाय मोनसै। दा ओंखायनो बिथाङाबो गोनो गोथो, नटिफिकेसन गैया खोथाजों बुङो। फोरमान हख'खारै बिथांमोना दिन्थिनो हाया। डेभेलपमेन्ट जानायाव रावहाबो बादा गैया आरो डेभेलपमेन्ट बानायनो थाखायनो, सरकाराव फैनो थाखायनो बयबो नाजायो। बयबो बे बिटिसि ओनसोलाव थाबाय नालाय, बिटिसि ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि बे मोनसे खेलफोथार। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ कनभिन्स खालामनो बयहाबो मोन्थाय दं। आरो दिनैनि थारिखआव
UPPL दोलो एबा बिटिआर गभर्नमेन्टआ जिखिनि मिशन भिजन लादों बियो बिसिबां जाफुंसारदों फालाय रायजो राजाफ्रा बिनि गेजेरजों बिसिबां दावगानो हादों आरो बियो रायजो राजाफोरनिसिम सौहैना सौहैयाखै आरो दिनै रायजो राजाफोरा बेजों सौहैनानै सन्तुष्ट जादोंब्ला बा बेखौ बयबो मोनजोबनो हादोंब्ला घरे घरे साख्रिखौ मोनजोबनो हादोंब्ला सेल्फ हेल्प ग्रुप मोनफ्रोमबो गामियाव मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो ৭৫,000 फैसा होनो हादोंब्ला प्रमद बर' बिथाङा 2 लाख खरि बेखार सेंग्राफोरनो होनो हादोंब्ला दिनै रायजो राजाफ्रा मानो BPFखौ अनसायफिनदों जे दोलोआ सरखार गैया पावार गैया रां गैया बेवहाय मानो लोब लोब हाबफैदों बिथांमोननि नीति आदर्शखौ मानो मोजां मोनदों बिनि फोरमान बेसेबां जाफुंसारदों फालाय बिटिआर गभर्नमेन्टआ गावसिनि खामानि मावनायाव हाजार हाजार बिटिआर एग्रिमेन्टनि दफा मोनसे मावफुंजाखो मोनसे मिशना साक्सेस जाखो अमा मिशन ना मिशन माबा माबि मिशन बेसेबां साक्सेस जाखो बेखौ रोखा रोखा आदा बिक्रम दैमारिनि खुगानिफ्राय खोनासंनानै लादो बर' डाঙरिया जिमानखिनि मिशन भिजन नलक किय सब फ्लप जानेना प्रमोद बर' डाঙरियार सब मिशन फ्लप सुपार 50 फ्लप बैसमती तारा माटी दिम বুলি কৈছিল फ्लप ঘৰে ঘৰে চাকৰি দিম বুলি কৈছে ফ্লপ না ঘৰে ঘৰে এই কি বুলি কয় 75 এই সেলফ হেল্প গ্ৰুপত পইচা দিম বুলি কৈছিল ফ্লপ নহয় জানো এই কি বুলি কয় আৰু এই এক্সটেনশন অফ ডিস্ট্রিক্ট অন্তৰ্ভুক্ত কৰি পালে 60টা সমষ্টি কৰিম বুলি কৈছে ফ্লপ না সুইজাৰাম বুলি কৈছিল ফ্লপ 1 vote 1 job flop মানে ডাবল ফ্লপ যিমানে মানে মিশন ভিজন নলক কিয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া গোটেই মিশন ফ্লপ মাটিৰ পট্টা দিম বুলি কৈছিল ফ্লপ হয় নহয় স্কুল কলেজ চৰকাৰী কৰিম বুলি কৈছিল ফ্লপ NDB বিলাক চাকৰি দিম বুলি কৈছিল ফ্লপ লৰা ছোৱালী বিলাকক কনসিডাৰ কৰি পেলাই চাকৰি দিম বুলি কৈছিল ফ্লপ ৰঞ্জন দৈমাৰীক মুকলি আকাশত আনিব পৰা নাই ফ্লপ এজনো NDB শক্তিৰ দ্বাৰা আনিব পৰা নাই ফ্লপ কোনটো আৰু কম ফ্লপ ই সেন্ট্ৰেল ইউনিভাৰ্সিটি আনিম বুলি কৈছিল ফ্লপ ট্ৰাইবেল ইউনিভাৰ্সিটি আনিম বুলি কৈছিল ফ্লপ উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম সেন্ট্ৰেল ইউনিভাৰ্সিটি আনিম বুলি কৈছিল ফ্লপ টংলাত ৰেলৱে কোচিং আনিম বুলি কৈছিল ফ্লপ ফ্লপ গোটেই মিশন প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ ফ্লপ তাৰ কাৰণে প্ৰমোদ বড়ো দ্বাৰা একো ভৱিষ্যত একো নাই তাৰ কাৰণে গোটেই ৰাইজ গোটেই পাব্লিক BPFক যোগদান কৰিছে এটো আজিৰ আপোনালোকে দেখিবলৈ পাইছে আৰু দেখি পাই থাকিব थैंक यू ये पिक्चर आप लोग जो देख रहा है इससे आप लोगों को समझ में आया मगरमच्छ का आंसू या जनता के सामने दिखावा किसने किया BPF या UPPL रायजो राजाफोर गोलेरनि गाफ्लानाय मोदैखौ बा देखायफ्लानायखौ सोर खालामखो BPFआ खालामखो ना UPPLआ खालामखो बेनि कमेन्ट्सखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै रोखा रोखा फोरमायहरबानो जाबाय थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग लव यू